लोगोफोर आं आंनि दैमा सिंग्लाव नोंथांखौ गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नै फुङावनो महिलारि कार वाशआव आं बाइक सुनो लाबोदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। थारमाने आं बाइकखौ दैज्लाङाव खनसे सुनायनिफ्राय दिनैसिम सुवाखैमोन लोगोफोर। नै आं दिनै सुना लाबोदों बाइकखौ साफा खालामनो। माने बाइकआ ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय। बेनिखायनो आं गारिखौ साफा खालामनो हागोन दिनै लोगोफोर। आं बेखौनो देखायलांनो नाजागोन लोगोफोर गारि सुनायखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो। बे कार वाशआनो जाहैबाय हाब्रुबारिनि बे औवाबारि खाथि नांजाबनाय फ्लाइअभार थांग्रा लामा गुदिनियावनो। नोंथांमोना सोरबाफोर गारि सुनोबाबो सुफैनो हागोन। ओरैबायदि मोजां सुनानै हरो बर'नि बियो। सेंग्रा गथ'फोर साथाम थायो बेहाय खामानि मावग्राफ्रा। जेरै थिनो बेबायदिनो मावनानै हरो लोगोफोर। खुनु अबजेक्सन गैया। गारिखौ दा सुगासिनो। बेखौ मा होनो क्लिनार ना मा होनो बेखौ सारखांबाय लोगोफोरनो। बेखौ दा दैजों सुसिगोन। मैलाखौ फुबाय। नोंथांमोना जास्ट नायलांबाय था गारिखौ माबायदि सुयो। आं खननै जाबाय बे महिलारि कार वाशआव गारि बिदि साफा खालामनाया। नैबे दिनै लाबोनायजों खनथाम जाबाय। नोंथांमोना सोरबाफोर कार वाश खालामनांगौबा लाना फैनो हागोन। मोजां सुनानै हरो। दानि फुरा साफा खालामगासिनो फुख'गासिनो मैलाफोरखौ। जेब्ला सुखांगोन अब्ला ओरैबायदि साफा जागोन ना जोंलायजोबखायो। मैलायानो ओरैबायदि मैला जाखाबायमोन आरोना। दैज्लां गेजेराव खनसेल' सुदोंमोन आङो। बिनि उनाव लामायानो आंना हाब्रु जाखायो नालाय सुबाबो बेबादिनो जाफिनबाय थाखायो। लगे लगे हाब्रु ओंखायनो सुवाखै आङो। दाउखा बोथोर गैथ'यैखाय आं दिनै सुबाय आरो। जोंलायलायनाय नुखासिगोन सुखांनाय लोगो लोगो। सुखांनानै लाबोबाय ओरै साइडआव लोगोफोर। फुगारबाय दा बियो दैखौ फुगारखांनानै दा मा खालामगोन बेखौ पलिस होबावगोन। जेब्ला पलिस होखाङो होमबा एकदमबारे सखा जोंलायलायसिगोन। दैखौ बिराद मोजां फुगारबाय बिसोरो जि गोरान लानानै। दैखौ फुगारखांगोन अब्ला पलिस होगोन आरोना। पलिस होबाथाय बिराद बरिया। फुगारखांनानै पलिस होबाय लोगोफोर। पलिस होयोबाथाय एकदम गारिया मैलाया बारा सिथाबा।
लिमोनो पुलिस होनाया फारि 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 पुलिस होजोबसिगोन बियो खना खनला जेरावबो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय लोगोफोर सोरबाफोर गारि सुनांगौ दंबा बे महिलारि कार वाशआव लाबोनानै सुफैनो हागोन बिराद मोजां सुना हरखायो मेन लामा सेरावनो बियो एरिया हाब्रुबारि एरिया गोलैयो ओमफ्राय ओरै फ्लाइअभार गोदान फाइन आर्ट्स कलेजजों नांजाबनाय होनजायो बियो मेन लामा गुदियावनो कार वाशआवनो प्लास बे मालिक मोनसेनिनो रेस्टुरेन्टबो दङ लोगोफोर गारि सुनाय नामैनो नोंथांमोना गारि सुनाय नामैनो नोंथांमोना बाव जानोबो हागोन अनेक रोखोमनि बेसाद मोनजागोन नोंथांमोना सोरबाफोर गारि सुयोबा बाव गोसोबादि जानो हागोन पुलिस होगासिनो लोगोफोर बिराद मोजां गोसो होनानै मावखायो र'रा आं भिडिअखौ बावनो दोन